आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी। नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउटुब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। दिनै 7 मार्च 2021 मायथाइ। एनआइएआ सा 3 एनडीपीएसनि सोद्रोमानि बेरेखा एडिशनेल एसपी गुलजार हुसैनखौ बुथारनायनि चार्जशीट होदों। 2014 मायथाइयाव सनितपुरनि एडिशनेल एसपी गुलजार हुसैनखौ बुथारनायनि दायाव सा 3 एनडीपीनि बेरेखा चार्जशीट होदों। सा 3 एनडीपीफोरखौ बिष्णु नार्जारी, निथुल दैमारी आरो रुनिलुस दैमारीखौ आयेननि बेरेखा हाबाफारिनि थाखाय 34,120 बी, 302, 307 आरो 326 भारतीय पेनेल क'ड आरो सेक्सन 27 आर्म्स एक्टनि सिङाव अजद होनाय जादों। निथुल दैमारीखौ जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानाय आरो बिष्णु नार्जारीखौ जिउ फोजोबनायनि राय होदों। पाकिस्तानाव सा 5 हिन्दु नखरनि सोद्रोमाफोरखौ गोदोनायाव सिखाजों हाना बुथारदों। नसुंसे नखर पाकिस्ताननिफ्राय हिन्दु सुबुंफोरनि सायाव गाग्लोबनायनि खौरांआ सोराङाव फैबाय थायो। निउज इन्टारनेशनेलनि बायदिब्ला बे जाथाया आबु धाबी कल'नियाव जादों। जायगानि मावथिफोरनि बिरबल दासआ बुङो दि बुथारजानाय सुबुङा हिन्दुमोन, बैसोआ 35-36। बुथारजानाय सुबुङा जायगायावनो टेलरनि दखान होयोमोन होनना बुंथियो। पाकिस्तान पान्जाबनि चिफ मिनिस्टार सरदार उस्मानआ गावनि आखायाव जाथायखौ लायो आरो दायनिगिरिफोरखौ थाबैनो नागिरनो बिथोन होदों। जाथायनि फारसे सिख आरो जायगानि हिन्दु समाजनि गेजेराव गिखांनाय फैदों। पान्जाबाव कर'नानि कारफिउ। पान्जाबनि जालन्धराव कर'ना भाइरास बांनायखौ नोजोर होनानै पान्जाब सरकारा मोनानि 11 बाजिनिफ्राय फुंनि 5 बाजिसिम कारफिउ। नाङा-फाङा न'निफ्राय ओंखारनाया बन्द थागोन। खालि गोनां हाबानि थाखायल' बायजोआव ओंखारनो मोननाय जागोन। भारतआव 24 घन्टायाव 18,327 गोदान पजिटिभ केस मोननायनि उनावहाय बे आयेनखौ खालामनाय जादों। कर'ना भेक्सिनखौ सरकारा साफ्रोमनोबो थुनो बिथोन होनायनि उनावहाय नीता आम्बानीआ रिलायेन्स कम्पानिनि साफ्रोमबो मावग्राफोरखौ बेसेन गैयालासे कर'नानि टिका होगोन होनना बुंथिदों। लोगोसे सरकारि पर्टेलाव रेजिस्ट्रेशन खालामनो थाखाय बिथोन होदों। लोगोसे मावग्राफोरनि नखरनि सोद्रोमाफोरखौबो बेसेन गैयालासे टिका थुगोन होनना बुंदों। दिल्लीनि गाहाय मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ सीबीएसईखौ बोखारना गोदान एजुकेशन बर्ड दाबाय। डिजिटेल प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों खौरां होना बुङो दि दिल्लीआबो सोलोंथाइ बिथिङाव गावनि आलादा बर्ड जासिगोन। डीबीएसईखौ सरकारा बिथोन होबाय। केजरीवाल बिथाङा डीबीएसईनि गेजेरजों साख्रि आरो खामानिनि सुबिदा खालामगोन होनना बुंथिदों। 2011 आरो 2022 नि गेजेराव 25 फरायसालिफोरा डीबीएसईजों सरजाबगोन आरो 4-5 बोसोरनि गेजेराव गासिबो सरकारि आरो सरकारि नङै फरायसालिफोरा सरजाबजागोन। अयोध्यानि राम मन्दिरखौ लुफुंनो थाखाय रां दान होनाया गासै 2,500 करोड़ जाबाय। बे राङा 4 मार्चनि गेजेराव जमा जानाय। रामनि जोनोम जायगा तीर्थ क्षेत्र ट्रास्टनि महासचिव सम्पत राय नि बादिब्ला न' थांनानै दान खांनाया बन्द जाबाय। दानिया गोसो गोनां सुबुंफ्रा ट्रास्टनि वेबसाइटआव अनलाइन दान होनो हासिगोन। मन्दिरा 3 बोसोरनि गेजेराव जाफुंगोन। सम्पत रायआ बुङो दि बे अभियानाव 3 लाख फ्राम बाहागोआव 9 लाख मावथिफोरा न' थांनानै दान खांदोंमोन। दिल्ली ब्रान्चआ सा 3 बांलादेशी सिखावखौ हमदों। मिथिनाय बादिब्ला बिसोर 3 सिखावफोरा
दिल्ली एनसीआरआव गोबां गिदिर गिदिर सिखाव खामानि मावखांबाय। पुलिसनि बादिब्ला बिसोर साथामआ वेस्ट बेंगलनि सिमाजों बेरेखायै भारतआव हाबफैयो। एडिशनेल सिपि शिवेश सिंहनि बादिब्ला 27-28 फेब्रुआरियाव गाजियाबादनि मोनसे नखराव हाबना न'नि सुबुंफोरखौ सिखा दिन्थिना सना रुफा आरो गासैबो रांफोरखौनो लाना थांजोबदोंमोन। 1000 किल'मिटार सल' साइकेल दावबायदिंनाय। रोजाबार डेक नर्थइस्ट डेक मुंनि सल' साइकेल राइड 1000 किल'मिटार साइकेल सालायना दावबायदिंनो हाबाफारि लादों। नर्थइस्टनि समायनाखौ दिन्थिनो थाखाय साइकेल सालायनाया 7 मार्चनिफ्राय 17 मार्चसिम 10 साननि थाखाय जागोन। साइकेल सालायनाया लाचित घाट ब्रह्मपुत्रनिफ्राय जाहैगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो हागोन। गोजोन्थों।